नै लोगोफोर नैबे सफैबाय जोंहा न'आव नैबे गोदान माने बानायनो सुरु खालामदों लोगोफोर नै हाजोआवहाय ओरै हाजो जावनानै ओरै हाजोआ नै बेसेबांबा गोजौ बेयाव जावनानै बानायदों आरो स' लोगोफोर हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो माने जोंबो मोजाङैनो दं गमायाबो मोजाङैनो दं बर्थमान स' लोगोफोर जोङो दायो गहपुराव दंफैयो अलरेडि मिथिखादो आंनि ब्लगखौ नायदोंबा मिथिखागोन बाबुनि बार्थडेनि ब्लग होदोंमोन आङो होमब्ला दायो आङो नै गहपुराव दंफैयो गहपुरनि जोंनि न' खाथिनि हाजो आरोना आसाम अरुणाचल बे अरुणाचल हाजोनि बेयाव गेजेर गेजेर माने लामा बानायनो नागिरदों आरोना लोगोफोर ओरै भिउखौ नाहरनो हागोन ओरैबायदि नै गोजौ ओरै गाहायनो ओरै गोजौआव दंफैयो आङो सबसे गोजौ लामाया बिदि आरोना बे हाजोआव आं गाखोलांजोबनांगौबा मेंनानै सेस जागोन आङो यो बिदि आरो नै बेजों थांगोन ओमफ्राय नै लोगोफोर भिउआ ओरै आरोना नै ओरैबायदि मोजां नुयो नैबे गासिबो चाकमा कल'नि आरोना लोगोफोर ओमफ्राय आराम मोनलायलायदों आरो एसे गिदिंफैनो फ्रेसनो नों गाखोगोन ना गाखोआ होनो आंखौ नालाय ओरै आसुरितसो बियो आंहा आरो गिलायलाङो एसेबां गोजौआव गाखोलाबायनो गुगुर गांग्रा खालायलायना हनै स' लोगोफोर आं एसे गाखोनायनि दै नोंगौ मैजों हायनो हायो ब्रेकबो गैबावा ओमफ्राय आं ज' गाखोनो गिलायलाङो ज' मोजाङै दं बर्थमान ना बे सानैजों जोङो बेयाव बोराय बुरै सानैजों बेयाव जिरायगासिनो न' उनथिंहाय लोगोफोर बहुत गरम बोथोराथ' नै साननैसोल' अखा जाबाय थादों खिन्थु दिनै सानदों बहुत गरम दासो नुबावदों नै सान्दुंसो नांफैबाय माथो लोगोफोर दिनैहाय माने जोङो ओरै नेबाय थादोंमोन आरोना ओरै आदामोनखौहाय मोनसे न'नि थाखाय माबा मोनसे इम्परटेन्ट बुस्थु लायनो थांदों बिसोर मा बुस्थु आं उनाव खोन्थागोन बेखौ नै थुयो जिरायबाय थादों आरो जों उनाव खोन्थागोन र' आइदै आरो थाम्फैयाबो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आं ब्लग बानायैया बहुत गोबाव जाबाय सप्तासेयानो जालांबाय खारन गरम जेरावबो थांनाय जायाखै आरो आं ब्लग माने बानायनो माने टाइम मोनाबो जादों आरो गरमबो ना ओंखायनो एसे लोगोफोर ओंखायनो आरोना स' लोगोफोर दिनैहाय मा लाबोदों जोंनि न'आवहाय नोंथांमोना दा खोन्थागोन आङो मा बुस्थु नेबाय थादों आरोना आदामोनखौ नै गायखां जोङो न'आव जोंहा गोदान फेमिलि गारिखासो ओमफ्राय जोंहा दिनै न'आवहाय मोनसे गोदान बुस्थु गोदान निउ मेम्बार फैजाबबाय बिराद गोनांथिथार इम्परटेन्ट बुस्थु लोगोफोर दा उनाव खोन्थागोन आङो पेकिं खालामखांबा माखांबा मा लाबोदों ओमफ्राय नेयै जोङो नुहैबा नुनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर 사셔봐요. 이거 사셔 원장으로 떨어졌어요. 지금 뭐 다른 아버지 보다 ओंखाम जाबाखै ओंखामा ओंखाम बायदिसिना जाबोगारो नालाय ओंखाम संदेराखैमोन ओंखाम थोआ संदेरनोसै नै लोगोफोर नैबे सफैबाय जोंहा न'आव नैबे मोनफैबाय आरोना नै dong main habe bustu ya stong nei logofor bi mon fi vera no
ओमफ्राय एसे जायगायाव लगायगोन नै नोंथांमोननो खोन्थादों लाइटबो माखासे माबा सुइच बर्ड बिदिनो ओमफ्राय बे बाल्ब बेनिबो माबासो बर्डनिनो बेबो मा Ayong. Alasan थांनो नागिरदों सोरखौ नायनो नोंलाय नायसै बैनायमोनखौ नायसै बैनाय नायसिगोन बिब' नायसिगोन आयंना बाबामोना थांसिगोन आरो नै नेक्स्ट डे आवहाय बाय बाय बाया गाखोनो मोनाखैसो लुंगारो जाबाय दा नै बाबाया गाखोबाय देरालाय ओइला हनै दे होमबालाय थाथ'दो बिसोरो ओरै सिगाङावहाय नै आइया आइजों आसानजों ओरै ओमफ्राय बाबाजों आयंजों गाखोबाय आयं सासे थाङासै लोगोफोर आलासि जानो थांदों उदालगुरि बिसोरो थांदो खोमासो बालायलांबायहाय आंहा बेयाव नायलाय बिसोरो मबाइल नायगासिनो मा उरसै नोंनाव फि जायाखै दासो खुलिदों नालाय 5,000नि बारा हरनो हाया बेनि एकाउन्ट नोंहा दासो बिनि मबाइलाव गोदान खुलिदों नालाय बाय बाय थांदो लोगोफोर आइमोना साननैनि थाखाय आलासि जानो थांबाय आरोना जाथि फरियाल लायनो नै जोंना न'आ ओमफ्राय बेनो बर्डारा लोगोफोर बेनिफ्राय ओरै टार्निं थांसिगोन लेफ्ट साइडजों थांबाय ए कुकु नै फैदो थांबाय लोगोफोर मामोना उदालगुरि साननैनि थाखाय नै दैज्लां बोथोर अबस्था गैला जोंहा न'फोरा गोदाव सोराव जालाबायजोब बालि बुलि माबा हाग्रा बंग्रानो नै